खुलुमबाय। कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनायाव न'आव हाबनायनि सिगां माखासे लानो गोनां सांग्रांथिफोरनि सोमोन्दै आसाम सोरखारा फोसावदों। बेखौ बर'आव राव सोलायना होनाय जादों। लानो गोनां सांग्रांथिफोरा जाबाय जुथा एबा सेन्देल बायजोआवनो खेवनांगौ, न'नि जायखिजाया मुवा बेसाद दांनाङा, न'नि हाबजेननाय जायगायाव मोनसे बाक्सु दोननानै बेग, पार्स, साबिफोरखौ बैयावनो लाखिनाय राहा लानांगौ। गाननाय जिफोरखौ सुनो थाखाय आलादा बेगाव दोननांगौ। जेब्लाबो मोजाङै दुगैनांगौ। मबाइल फन आरो चस्माफोरखौ जिउसा फोथैग्रा एलकहल एबा साबुनजों सुनांगौ। बायजोनिफ्राय बायनाय मुवा बेसादफोरखौ बबेबा जायगायाव दोननायनि सिगांनो मुवाफोरखौ मोजाङै साखोन सिखोन खालामना लाग्रोनांगौ। आरो खेबसेल' बाहायनो हानाय मास्क एबा मुखा आरो ग्लभ्सफोरखौ जेराव मेराव गारालासे थिखानाय डास्टबिनावसो गारनांगौ। बेफोरनो जाबाय न'आव हाबनायनि सिगां लानो गोनां माखासे सांग्रांथिफोर। आसा खालामो बयबो सांग्राङै थागोन। मानो होनोब्ला सांग्रांथियानो बारदेरनाय होबथानायनि गाहाय मोन्थोर। गोजोन्थों।